हेलौ लोगोफोर प्रमोशनाव दा सासे मादैया कम्बल बिगासिनो दङ। आंनि हिसाबा बेल'। मानसि खोथाखौनो बेसेबां बुंबाय थागोन नोङो? बिनि हिसाबा बोरो? हिसाबा बोरो? हिसाबा बोरो? आं कुनुदिन आगोलनिफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आंहा बिथांमोननि बायदि चिफ जानाय एमएलए एमपि जानायनि कुनु सिमां नुवाखै आं। जाखांनायनि उनाव बेफोरखौ गोमानाय मोनदों आरो ना। गोमानाय मोनदों। गोजां बोथोर सफैयोब्ला जोङो कम्बल गांसेखौनो बायनो हाया जायो। हेलौ लोगोफोर प्रमोशनाव दा सासे मादैया कम्बल बिगासिनो दङ। दा कम्बलखौ मोनदिखोना मोनदिया गोजां बोथोर जाबाय, फिसा फिसौ दङ, कम्बल नांगौ होननानै कम्बल बिदोंमोन इउपिपिएल सरकारनाव। मादैया दुखुनांथाव फोरमायदों आरो कम्बल गांसेखौनो मोना होननानै। नायलांबानो जाबाय भिडिअखौ। थाखो थाखो सना मालाया ट्रेन साइथिङाव जबाबो आगोर मोनाखै बड'लेण्डनि थाखाय। नायलांबानो जाबाय प्रमद सारनि हिनजावखौ। आं कुनुदिन आगोलनिफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आंहा बिथांमोननि बायदि चिफ जानाय एमएलए एमपि जानायनि कुनु सिमां नुवाखै आं। जि खालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइ खालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन। आंनि हिसाबा बेल'। No.